हाय जोंनि भारत हादरनि संबिधानखौ जाय जोंनो दानानै बा रनसायनानै होलांदों आरो जायनि दारै जोङो दिनैहाय बुंनो थाङोबा गोग्लैसोनाय सोबख'जानाय नाख्रेबजानाय सुजानाय हारिफ्रा माबा मोनसे बाबा साहेब राव आम्बेदकरनि होलांनाय मोनसे बेखौ जोङो दान होनना बुंनांगोन। बेनि गेजेरजों मोननो हादों। दा दिनैहाय बिथांमोना 132थि जोनोम सान बेखौ जोङो बिबारि बर' गामि बावहाय रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे अक्ट'आ रोखोमसे गोग्लैबाय नालाय जों बेखौबो लाफादों हाबाफारिखौ। आङो गोजोननायबो मोनदों मोनसे माबायाव आरो दुखुबो आङो फोरमायनो गोनां जागोन। मानोना जाय गेदेमा सुबुंखौ जों सिबिनांगौमोन, जाय गेदेमा सुबुंनि फारसे मान बावनांगौमोन, जोङो बे सुबुंखौ बावनानै थायो। बे बावनानै थानायानो दुखु होयो। दा दिनैहाय जोङो बुंनो थाङोबा बर' खासि अनसायगावहाय खुंथाय लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक नेरसोन मन्च मोनथाम गौथुमजों बा मोनथाम माबाजों जोङो लोगो नांनानै बेखौ खुंनाय जादों। दा बाथ्राया बे जे जोङो हाबाफारि बायदि दिनै आलासि लिंहरदोंमोन जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांमोन अनजन बसुमतारी बिथाङा सफैदों आरो लोगोसे बेंगलि जुब साथ्र फेडारेसननि आफादगिरि बिथां बिजय चन्द्रबो सफैदों। भजपुरि जाथि परिषदनिफ्राय सफैनो हादों देमन सिं आरो बिथांमोननि लोगोफोर बावहाय सफैनो हादों आरो जोंनि बर'नि माहारिफोर बैसागु फालिनायजों लोगोसे बावहाय सफैजोबनो हादों। आरो जोङो फुंनि हाबाफारि बायदियै बिथांनो जि बिबार बावनाय बा मान बावनाय हाबाफारि फोजोब्बाय जोङो। दा जोङो नैबेखौ एसे रोखा जानाया मोजां। डक्टर बि आर आम्बेदकरा जोंनो होलांनाय माखासे बेसिसफ्रा जों बर' हारिल' नङा लानाय बुहुमनि सुबुं माहारियानो मोनथिनानै लानो गोनां। बिथाङा सोलोंथाइनि बागै गिबियाव बुंलांनाय बाथ्राफ्रा आरो लोगोसे राजखान्थि गोहोनि बागै बाथ्रा बुंलांनाय, न्यायनि बाथ्रा बुंलांनाय बेफोरखौ जों मिथिनानै लानांगोन। आरो आथिखालावथ' आखाइ जानबुं थाबाय। बे जानबुङावहाय गुगोलाव थांनानै जेब्ला जों सार्च खालामगोन बिथांनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय, बिथांनि मावलांनाय बेखौ जोङो रोखा जानो हायो। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थाबाय जायफ्रा गोरों इंराजि रोंगौ आरो गोरों गोरा सुबुंफोर बे सुबुंफ्रा मोनथिनानै लानाया मोजां। आरो आं खावलायनो लुबैगोन जे साफ्रोमबो बिथांखौहाय जोङो सिबिनो गोनां। गुबैयैहाय जोङो दलित श्रेनि गोग्लैसोनाय सुबुंफोर आरो ST ST OBC माइन'रिटि सुबुंफ्रा बिथांनो मान बावाबो बे गिदिर गोरोन्थि जागोन। जोंनि गोग्लैसोनानै थानाय मुगैजानाय बादुवा जानानै थानाय हारिफोरनि रैखाथिनि थाखाय मोनसे बोर होननानै बुंनांगोन बिथांनि उजिनाया। आरो बिथांनि जिथु हाबाफारिखौ एबार सोरखारानो भीम ज्योति मोनसे बिमुं होनानै सारा भारतबर्षजों लोगोसे भारतबर्षनि बादैबो गुबुन गुबुन हादोराव फालिनानै बिथांनि जिथु मोनथाय मोनहोनाय बेफोरखौ फोसावनाय आरो जिथु बादुवा मोननाय मोनै बादुवाफोर बे जुजिनायखौ फोजोबनायनि थाखाय जिथु थांखि लानाय बेखौ फोसावनो नाजानाया गिदिर मोनसे खामानि होनांगौ। दिनै साफ्रोमबो गोग्लैसोनानै थानाय हारि माहारिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। बिसेसकै जों बुंनांगोन, जोंबो गोग्गानांगोन, जोंबो बिथांनि मुंखौ लानांगोन जे नर्थ इस्टआव थानाय ट्राइबेलफोरनि थाखाय आलादायै बिथाङा 6 सिडुल प्रभिजन मोनसे खालामना होलांदों, जायनि दारै जोंनि राव हारिमुजों लोगोसे जोंनि जौगाथायजों लोगोसे जाहाथे जोंनि सिनायथिखौ रैखाथि होनो हायो। आरो नर्थ इस्टनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन रायजोआव थानाय ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय बिथाङा 5th सिडुल बेबस्था खालामनानै बिथांमोननि सोलोंथाइ जौगानाय, रांखान्थि भाबै आवगानाय बा राव हारिमु सिनायथि रैखाथिनि थाखाय बिथाङा जि खामानि मावलांदों बे दिनै बाख्नायथाव आरो बोसोननाय। बे दिनैनि गोथार बुब्लियाव आङो साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों।